Sona farangni moनसे गोदान ब्लगआव नोंथांखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजियाव जोफोर बारनाय महर लानसाफोर दामगोन इनफाय ब्लगखौ फ्रायजोबो सेनाम जाबाय हानाय माने इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो एसे दुगेले ओदेलाय मालाय नोंथांमोनखौ बरायनानै लाबाय आङो ओरैबादि फुंनिफ्रायनो दाबुंसै आरोना अबस्थाया हेब्रेदोंबाथाय हेब्रेदों फिसाजानो आधा आधि समयखौ लाखायो इनिफ्राय जेरै दिनै फिसालाखौ हगारखांनानै नै दा आंनि फाला आरोना माने सुनाफोर फिसालानि स्कुलाव जोंहा दिनै प्रग्राम दङ दाख्लैनो कार्ड हरफानायदों आरोना नै पेरेन्ट्स मिटिं आरोना इनभिटेसन कार्ड दङ थ' बेयावनो थांनो ओंखारदों आङो दुगैस्लाबनो हायासै नैबे सासे सुबुंखौल' थुखैनो हाबाय जिबो दंमोन नालाय फिसालानि इउनिफर्म गानबाय बेखौ गानसै दे गानदो दे दासो एसे बेंदों सल' खनदों थ' टाइमा अभार जालायलांसैसो नै थाबायनानै लासै लासै थांनो होननानैसो प्रग्राम बानायदोंमोन आङो आरो ओंखाम ओंख्रिबो फोमोनलांगासिनोसो प्रग्राम बानायदोंमोन जायासै गाबनो ओंखारलायबाय आं सानसेनो ओरै खानाया दोंब्रै मोनबाय आं एकदम नुथारबाय आरोना टेनसनजोंनो थ' गानदो माबार एसे हजोंहाय लाफानो हायाबाथ' आंनि डेलि ब्लग्सखा थ' नायलांबाय थायो बिदिब्ला आं डेलि ब्लग्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय आरो माथो गोदान गानबाय थावोनो गोदानाथ' बेनो गोदानखा दाख्लै गाननायखौ सुवाखैमोन सुनाफोर बे पस्ट अफिसाव गानलांलायनाया दिनैजोंसो खननै आरोना गानफिनबावबाय फास्राया बेनोबाव ब्लाउसआल' ओमफ्राय दिनै गुफुर आरोना ओमफ्राय नै बिखुं खोबलायनाय गेन्जि ब्लाउससो मिनिनानै थैगोन आरोना आंजोंबो बिथाङा होनदोंमोन नालाय गुफुर ब्लाउसजों समायगोन नोंखौ होननानै खिन्थु बै दिसिफोरजों समायगौमोन खिन्थु बे बिखुं खोबलायनायजों समायासै आरोना बिखुङाबो सान्दुंजों खामथाबनानै गोसोम जाथारबायना ओंखायनो एसे बिखुं खोबनाय ग्लोम ग्लोमखौनो गानबाय आङो आरो आंहा बिदिखौसो मोजां मोनखायो नालाय गेन्जि ब्लाउस बिदि ग्लोम ग्लोमखौसो मोजां मोनो माने बारा थोन जायाना बिदिया सोबानो लावनो नालाय थोन बिदि जाया आरोना गेन्जि नालाय ओंखायनो बिदिखौ मोजां मोनो आङो थांगोनसै सुनाफोर जोङो आं सहैबानो अलमस्ट जिरायग्राफ्रा बुंखाबायानोमोन मानो होनबा आं 20 मिनिटसो लेट जाखादों 10थायावमोन नालाय प्रग्रामा ओमफ्राय आं 10थानि बारनानै सहैखादों नालाय ओंखायनो नै बुंखाजोब्बायमोन ओमफ्राय आंबो दाबसे जायगा जानानै आरामसे बहायबाय आरोना ओमफ्राय उनाव एसे एनै खालि दंबावोमोन आंनि उनावबो मेरला मानसि फैनायालाय नो टेनसन ओमफ्राय थिग थाक आंबो जिरायहैनायजों ओमफ्राय सनिया कुइनमोनहाबो बिसि फिसायै फैदों आरोना ओमफ्राय खाथियाव दागामागा जाबाय एसे सेल्फिबो लानोसै आं बिदि सानदोंमोन आरोना ओमफ्राय बिसोर आंनि उनावसो जिरायबायना आंबो थाखो फैखो खालामनो बाबाय ओमफ्राय नायनोसै र' होननानै एसे बहायनानै थाबाय आरोना सानसिमबाथाय केटेब खालामनानै लानोसै आं बिसोर फेमास मानसि जाहैबायना सनाफोर लेफ्ट राइट दङ नै आदामोन आब'मोन ओमफ्राय मानाव गेदेरफ्राबो दासो सफैदों बरायजाबावबायसो जोंहा बिराद लेट आरोना मानाव गेदेरफ्रा Start ayo. Saya tinggal kita bilang sini. प्रिन्सिपाला एसे स्पिच होसिगोन आरोना ओमफ्राय जों बादियारि मा बुजिबावगोनथाय इंराजिनि बिहामजो हायलुर जायो जों आखाइल' खबनोसै दा फिसाफ्रा मिनिखाबाय जाहैदों आरोना मा बुजिबावगोन नोंसोरो होननानै जों बे स्पिचआ जोब्बा मोसानायफोरखौ नायसाबायनोसै उफाय गैया जै बर' हारिसो जाहैबाय नालाय इंराजिफोरखौनो एकदम गैया चिफ गेस्टआ जोंना सुदांसु सा एसे खोनासंसै सनाफोर बुजिनायखौ बुजिनायसो बुजियाबा बुजियासै ओइ नैबे बे फियना मोना लागावथारनोसै फिसायानो देरसिनबाव फिथाइया ओमफ्राय नै फिथाइया देरसिनबाव नङा बेनानो औ नै मालाय फोल्ला फोत्ताबाव बेनानो केजि हमबाय नामा
गिदिना इसोरो गिदि नङा होमबा बायद'फोरा माबा हैजोबनांगौ हनै बेस्राफोर मा खालामनो हारसिं लाइनाव थानो रोङा ना इसोरो बायद'फ्रा साजायजोबनांसिगौ आरो मा ओइ नानि नाहरदो नै आब'मोन मोसानोसै नानि आब'मोन मोसानोसै नाहरदो हनै ओमफ्राय जेबो उफाय गैखाया नङा होमबा सुनाफोरनि गाना मोजां मोजांबाबो होनो हालाना आङो कपिराइट फुरा फैगोन बिसोरो गानजारे गानसेरे होननायखौ मोसादोंमोन आरोना मोजां मोसादोंमोन उफाय गैला ओमफ्राय क्लास 1निनो मानि बेबा बसायनांगौबो दंसै बिसोरखौ दहायनो केजिनि मोनदां लाइनाव थानांगौ मानांगौ साधारन नङा बिसोरखौ बहायनांगौबाबो दाथों मा लागाव दान्दिसे उनाव ओमफ्राय नै आदार सफैदों आरोना जोंना बयनोबो आदार रानबाय ओमफ्राय मा दं होनदोंमोनथाय र' नायनांसिगोन ओमफ्राय मा होनो उफाय गैया दे सुनाफोर गासिखौबो लाजोबनो हायाना आरो मानसिया गोजानाव जिरायदों नालाय क्लियार जायासै आरोना आंना उफाय गैया बेखौनो एसे होसाबबाय आङो मेम'रि हिसाबै नै आदारा ओमफ्राय नेचारनि मोसानोसै आरो मा ओमफ्राय लोगोसे नै माजाबो मोनलोंदों बिनि सिजोना गैलामोन दखानदारा खम लाब जाबाय बे हो जोबथा सिजोनावबो बिदि सेल खालामनो हाना नङा भाग्य मोजां बेहा दखानदारा दाथ' जुसनि सिजोन नंलामोन ना होआबाबो जाबायमोन ना बेफोरखौ भाग्य मोजांसो होबाय नालाय जोंबो माथो होनबावनो ओमफ्राय नैबे गुफुर कुर्ता गाननाय जाहैबाय आफामोननि क्लासनि आरोना क्लास 6नि जाहैबाय बिसोरो ओमफ्राय आफाया गैया आंना एबार नै एसेल' बिदिनो बेसेबांथ' बुरजा मोसाबावनो आरोना ओमफ्राय आरो मानसियाबो जा गोरोंखा नालाय जोंना बासिबा सेलेक्ट जाखानाय नङा आरोना ओमफ्राय जाय फाराफारियावसो बुरजा नांगौबासो मोसाफानो हागोन आरोना मोजां एक्ट खालामदोंमोन गथ'फ्रा ओमफ्राय मिउजिकखौ आं होनो हायासैलाय सुनाफोर उफाय गैया ओमफ्राय नै बे गथ'फ्राबो मोजां मोसादोंमोन आरोना जोंनि गामि समायना सोमखोर गामि रमायना होननायखौ उफाय गैया ओमफ्राय आं भइसखौथ' आरो होनो हालायानो जाहैबाय मिउजिकखौ ओमफ्राय नै केमेरा खालामनानै आखाइया रुवायबाथाय ओमफ्राय एसे साइडजों रायदों ओमफ्राय टुं नैबे बोरायनि खर'खौसो लाफ्रांबाय थायो आरोना आं बेखौनो बिबाजै हायल' केमेराया नामाय जाफैयो माथो होननानै लाजाबाय आरो
मोजां एक खालामदोंमोन आरोना साइलेन्ट एक जाहैबाय माने मबाइलखौ जों जिबनाव बेसेबां इम्परटेन्ट सेकेन्ड बेसेबां इम्परटेन्ट खामानि मावो माने मबाइलखौ जों माबायदि बाहायो माने मबाइल मोनबा थानो हायाखै बेबायदि टाइपनि मोनसे मेसेज खालामदों आरोना मोजां मोजां खालामदोंमोन ओमफ्राय To continue our next performance beautifully, capture the journey from darkness to hope, from despair to hope. जोंनिया ओमफ्राय फल'ग्रामा जोब्बाय आरोना नै एबारना बयबो हुलुस थुलुस थांस्रांजोबनोसैलाय माथो उफायबाव
बिथिंनो थाबायबोबाय नालाय ओमफ्राय स्टेजखौ नै खाथियाव एसे लास्रालायबावबाय आं लास्टआवसो आरोना फार्स्टआव नङा आंना लास्टआवसो गस्रांबाय माने समावनोमोन आरो मानसिया थांनो गोसो गैला मोनफैबाय दानाबा 2टा जागुलायबाय दानाथ' ओंखामफ्रा आंना आद्रा खिद्रासो रुला रुलि गालांनायल' फटाफट संनानै फोमोननानै जानोसै सोरनाबा दावदै रुनाय दङ आलु रुनाय दङ आरोना मोननैजों जल संनायनि प्रग्राममोन दा रागा जोंबा दावदै बाथोन आलु बाथोनसो जानानै थानोसै ना बाबा फिसालायाबो थिगथा सफैबाय 2टा जाबाय नालाय गाव गावबागाव आलदा आलदासो बेस्टबो मोनदोंमोन हेपि पेरेन्टस डेनि बेनिफ्राय दा आं ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना बिदिनो दाना दानि ब्लगखौ एसेबाबो होनाय जाबाय आं सोरनाबा नोंथांमोननि सेरावहाय आरोना गोसोखांथि हिसाबै दोनबाय आङो आफामोननि पेरेन्टस डेनि प्रग्रामखौहाय थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच